हेलो लोगोफोर जों दिनै रङियाव आलासिजों थांनो नागिरदों बहुद दिन जाबाय माने न'आव माने फैनायनिफ्राय न'आवनो थांखायाखै आरो ना माने एसे गोबाव जाबाय सुटियानो जोबलायलांसिगोन आरो माने न'आवनो थाङाखै दिनै थांनो नागिरदों ओमफ्राय दिनै मंगलबार बाथौ फुजाबो दोङो आरो ना रङियाव ओजा बाथौ फुजाबो दोङो बाथौ फुजा नायख'थ थांनो नागिरदों आरो ओमफ्राय मा होनो इखो माने बिराद बोसोर जाबाय आरो ना बाथौ फुजा नुवाखै गोजा गामिनिखौ एबार माने सुटियाबो ग्रोब मिलायबाय आरो बाथौ फुजाखौ नुसिगोन ओमफ्राय गोबावनि उनाव सुटि फैबाथाय गोबां खामानि थायो नालाय बिथिं एसे फिसा फिनला खामानि मावनायावनो न'आवनो थांनाय जायाखै दा थांनो ओंखारदो दिनै थांनानै बाथौ फुजाबो नायनानै फैनि एसे गामिबो बेरायनानै फैनोसै आरो ना दा मोनाबाय जों एसे मोनानानै थांनो नागिरदों थांनो मा थांनो ओंखाम जानानै एसे मोना बेरायखाथ' माने थांनानै फैनो नागिरदों आरो ना बाथौ फुजाखौबो नायखाथ' थांनानै फैनोसै आरो नै दा रेडि जानोसै र' मा गाननो नागिरनि बेनिफ्राय नै मा गाननो मा माने जागासिनो नैलाय दाखालि आं बेखौ आरनि केन्टिननिफ्राय लानानै फैदोंमोन आरोना बिराद मोजां आरो कालारा बाब्रेबा आं बिदि कालार मोजां मोनफेराखैमोन आरो माने एसे लानानै ब्लेन्ड खालामबानो बिराद मोजां नांखायो आरोना नै बिराद मोजांखा लिपस्टिक ओंखायनो आं लागासिनो दायो मोजांथार कालारा ओमफ्राय नै लोगोफोर बोथोरा बोरैबा दिनै एसे सान्दुं ओंखारहांदो खिन्थु गोमला गोमलि आरोना बोरैबा मोजां नङा बिदि बोथोरफोरखौ आं एसेबो बिदि बोथोर जाबाथाय एकदम बिराद माने थांनोनो गोसो जाथारा आरोना बरावबो बेनिखायनो माने बोरैबा नांबाय थायो आरो बिदि बोथोरबा एसे स्रां सान्दुंबो दुंना होयोब्ला माने आलासिफोर जानो मोजां नाङो आरोना बिदि बोथोरखौ आङो बिराद एसेबो मोजां मोनथारा आरो बे साननैसोआथ' माने बोरैबा मागोआवनो माने एसेबां खुरि खोबदिया दा जेसेबां खुरि खोबो बाब्रेबा एबार माबा बोथोरफोरानो उल्था जालांजोबबाय नङा होमबा आगोलसो माने मागो दमासि बिदियावसो माने बिदि एसेबां खुरि खोबोमोन भेलागुरखौनो नुवामोन दाथ' भेला न'खौनो माने स्रां नुजोबखायो खावनायनि सिगाङावनो ओमफ्राय बोथोरानो माने उल्था जाजोब्बाय दासो माबा खुरि खोबसोदो आरो दासो जोमनोसो सम जाबाय नालाय दासो दख'नायाबो लोगोफोर मा बुंबावगोन नै गांनैल'सै दख'नायाथ' गैला र' बारा ब्लाउस गोजासै बिखिनिया नैथिंबो एसे दंबावो बेफोरखौ गाननो बायो बेनिफ्राय लोगोफोर दख'नाखौ नै एबार आङो जोङो जा क्वार्टाराव लांनो होननानैनो माने दख'नाफोरखौ माबा खालामजोबना दोनबाय आरोना नैयाव पेकिं खालामजोबनानै दोनबाय बेफोर ब्लाउस पिस सिलायनो थाखाय कानि बायना लाना फैदोंमोन दख'नाफोरखौ गासैखौबो बेयाव सोजोबनानै दोनबाय एबार लांखाजोबगोन आरोना गासै दख'नाफोरखौ नै लाजोबखाबाय बयाके दख'ना लाखादो आं एबार नै दख'नाखौनो फोथि सोखाजोबबाय थिखांनांगोन होननानै खिन्था रोंलि आरो बर' साद्राय जासिगोन दा थिखांनो हाया लांसोबाबो रायजाबाबो लांसै आरो एबार दख'ना ओरैनो सान्दुंबो नङा राना जागासिनो बे दाखालि गानखान्दा दख'ना दोंखायो नै बेखौनो गाननानै आङो माने जेब्ला सासिम खेबनै बा खेबथाम गाना सिथ्लासे दख'नाफोरखौ सुवा आरोना दख'नाफोरखौ सुबाय थाबा दख'नाफोरा गाज्रि जायो नालाय माने बोरैबा जालाङो सुबाय थाबा ओंखायनो आङो सुवा आरोना दाखालि डिमाकुसियाव गानना थांदोंमोन डिमाकुसि खायथ'खौबाव बेयावबो खिन्थु एसे बायथुला नांदोंमोन दुब्लियाव बेरायनाया आङो बेफोराथ' दङ दंनाया माखौ गानगोनलाय जा बेखौनो गाननानै थांसै आङो थ' जोंहा दिनै रङियाव आलासि जानो थांनो नागिरदों आइलानियाव फैनायानो जि गोबाव जाबाय ओमफ्राय आरो थांनानै जालायसिगोन न'आवनो थाङाखै एसे खाथियावनो ओमफ्राय आरो दिनै थांनो नागिरदों आरो दायो दायो थांबाय दोङो नै दासो जोंहानि सिनेमारा मोनदों थांबाय दोङो आरो देखो गाइस आज हम खैराबादी जा रहे हैं देखो अभी मम्मा यहाँ पे कुछ खरीदने जा रहा है
हमें हम सॉरी गाइस वाइब्रेशन इसलिए हो रहा है क्योंकि हमारी गाड़ी है और ये देखो अभी हम थोड़ा सा दूर जा रहे हैं इधर बहुत से कंपनी के गाड़ी है सुजुकी के है टोयोटा के टाटा के है टोयोटा का है हीरो होंडा का है ये रम्मा भी हो गया ले लिया बेर ले लिया ठीक है फिर गाइस चलो हम लोग एक और वीडियो लेंगे तो बाय गाइस चलो भाई mana nih rongnya mantai lagi-lagi bakery menkabeh yang oh my god jika tahu mana yang bakery ke sana sejan sih ada putranya beri bakal mana bayar jenis bakery mana hai jenis apa gemlala hai ang masang putra biti ber batu puja jade jangan lupa cun nah setiap semua sana lagi gaya jang malerau be. Rolai dong dah kulne di sini. Itu jang bazang kah? Bisal borole pare. Hah? Bisal borole pare. Bisal borole yang tu. Rau bagi amal lain noya. Ses. Pusan intang sebab. Babel lemong. Binanao mana ini? Binanao tu mana? Live. धन्यवाद Kalau batu sana sama anak-anaknya pribadi, daya nusang bisa. Ada suku nani gua kamu nani dengar dah, juga sini ber bawa benda dia habis. Ada nuthari kan mana, kumsung dos besar sejabai ada nani batu puja kan dia. So iba naik nelu ikan nani pribadi ada. Ada barang yang sudah susun naik baik, naik. Ada lega mencubai kami ni. Masih berasa lagi juga ya, nak mah dos besar untuk menibur, cai nalai. Pada jangan bidi mag pini jaya, pini apa mana? Suci fwra mag kezahang nani lo thang mag bisa mana batu juga bisa mana tua na. So mana suci apa ya pini ya? Mag kezahang nani mana bidi thang jaya ada na. Bidi batu juga sih thang jaya ada. So ibarat kepsia mana jangan suci ke dom gelau lah karena pini nalai mana fwra ek mah ni. Mana mah sini suci lah kasih nanti deh. Ini hari ini ibarat bayar deh. Hai, pansun apa dasar mana masa geser pansun beja langga sini kira apa masa kasihnya infra ada dah pansun budeng ngoro mana Elisa kayak pengen deh singgara pengen ada sebab pengen deh ini dasar ada bidat ML pusat Rangiyao ke sekolah tadi per ML pusat deh ini nah kami tiasi ada ML program mana ini nombak ini mana sih kalau nang ada ini naya sih tang siaran noyo. Ha. Wah, nih di foto lana wis tu. Sana थोड़ी labda, anggauleng labda. Ada. Dah kalau pasal sampai tadi kita ini. Malle try ni. Jana hara ki ugar bede. Ai khasya ini mau di jana ni lihat lapor sana. Khasya kam tu kelina lagi. Tahu lagi per. Fैनानै जाबाय लोंबाय संबाय जाबाय लोंबाय ओमफ्राय आरो बिराद मेंनाय मोनबाय बोरैबा गगा मोननाबो दोङो नालाय आङो एसे माथोफोरा बोरैबा जागासिनो गन्थंफोरा हेथेजोब्बाय दायो कम्बलजों खुलोमनानै उन्दुना थानोसै आरो थ' थेंक इउ बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय माने बाथौ फुजा नायनानैबो बिराद मोजां नांबाय आरो ना आं आरो एसे नायबावगौमोन आरो जा बर'सारा मोजां मोना आरो बेफोरबायदि कालचार मायबा मायबि नायनो थ' बिनि बाध्य'तावनो फैनो गोनां जाबाय आरो नङाबा एसे नायबावगौमोन आङो
दाबो जेबो नंलिया उन्दुनोसै थेंक इउ बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय लोगोफोर गोजोन्थों